लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि GW क्रिएटर्स इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बर'नि टप 10 जानाय इउट्युबारफोरनि थाखाय मोनसे भिडिअ लाबोदों आरो बे भिडिअफोरा गावबागाव हारसिङैनो भिडिअ बानायनायफोरनिखौल' आं लाबोनाय जादों। भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुना हो।